इलेक्सननि मास मोनथामसो सिगां आङो सासे हाग्रामानि बेगदारनाव लोगो लाहैदों। हाग्रामानि माखासे रं डिसिसननि थाखायनो एबाराव बिथांमोना जेनबाय। आंहा नेसनेल पार्टिनि इन्टारेस्ट दङ, खिन्थु आन्सलिक दला मोननैनि मादाव मोनसेनाव मोनसे थांना थानांगौ। बिपिएफआ जेनामोन, कंग्रेसआबो जेनामोन। गोदान फेसखौ होनांगौ बिपिएफआ। गासिबो बे फुराना फेसखौ होयोबा बिथांमोना माखासे एन्टि इनकामबेन्सि थायो, दा बेफोरनि थाखाय हयथ' जेन जानानै थांनाय एमपि बिसायख'थियाव कंग्रेस हान्जाया जेनदोंमोनब्लाबो क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय मैखोमै बिफाव लानो हादों। आरो मोनसे खोथाया बे बिपिएफ हान्जानि जेननायनि खुथियावनो कंग्रेस हान्जाया दङ होनना बुंनो नागिरो। ससियेल मिडियाआव माखासे सावरायनाय नुनो मोनदों, बेनि सायाव मा फोरमायगोन दा? नंगौ, गिबियावनो आङो गासै बड'लेण्डनि, आसामनि रादाब नायगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिग्रोदों। खुलुमबाय। गिबियावनो नंगौ, आंजों दङ बेवहाय क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनि आफादगिरि जसेफ हास्दा आरो क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनिनो एडभाइजार, सेनियर मस्ट कंग्रेस आरो भाइस प्रेसिडेन्ट प्रेमचन्द्र झा। दा नोंथां सोंनाय बायदि बेनो नंगौ, जेननाय देरहानाया मोननैबो थाखायो। आं सिगाङावनो होनबोबाय थाखादों, खिन्थु जेनगोन होननानैथ' रावबो गेलेया, देरहागोन होननानैसो गेलेयो। आरो बेखायनो स्ट्रेटेजिया सब समाय देरहानायनि, राव फाव गासिबो देरहानायनि। खारन देरहानाय जेननाया थाखायो नालाय, आं बावहाय गोसोआ दुखु मोनदों, खिन्थु गोसोआ गोग्लैयाखै। आरो नंगौ, गोबाङा बुंदों जे कंग्रेसनि थाखायनो बिपिएफआ जेनदों। बे जिनिसाथ' जाखायो। सिगाङावनो होनबाय थाखादों, बे जोंनि एबारनि खेलाया जे लकसभानि बिसायख'थिया थाम खनायारि जागोन। फारसेथिं थाबाय माबा इउपिपिएल, थाबाय ओरै बिपिएफ आरो थाबाय जों कंग्रेस आखाइ पार्टि। दा बावहाय बे मोनथामजों थाना थानिया जाखागोन। दा नर्मेलि आं मिथिं माथाङावबो होनबाय थादों जे बिपिएफनि भटार्सफ्रा कंग्रेसनि भटार्स खासोमोन। कंग्रेसा गोबाव सम जिरायनायावहाय बा एलायन्सआवहाय बिपिएफआ बे कंग्रेसनि भटखौ लानानै देरहाबाय थादों। जों दिनै नामायबोबाय, ओंखायनो बिपिएफआ गोब्राब जागोन। बे खोथाखौथ' आं सिगाङावनो बुंखादोंमोन आरो खुला खोथाखौ आं दिनै बुंनो नोंथांमोननि गेजेरावहाय, बिपिएफआ जेनामोन, कंग्रेसआबो जेनामोन। इलेक्सननि मास मोनथामसो सिगां आङो सासे हाग्रामानि बेगदारनाव लोगो लाहैदों जे सार, जोंना हाइकामान्डनिफ्राय, एपिसिसनिफ्राय मोनसे बिथोन फैदों जे मोननैबो सिटखौहाय अदालगुरि, दरं अदालगुरिखौ आरो क'क्राझारखौ रानलायदिनि। नोंसोरो ओरैहाय लायोबा जों हरै लानोसै आरो नोंथांमोना हरै लायोबा जों ओरै लानोसै। बे मेसेजखौ आङो सासे भाइस प्रेसिडेन्ट हाग्रामानि सेनापथिनि दारैनो मेसेज होदों। अब्ला बिथाङा बुंबाय, "थिग আছে गर्जन, आङो बे मेसेजखौ हाग्रामा सारजों रायज्लायसिगोन, बिथाङा जुदि मानियोबा थिग আছে, वेल एन्ड गुड।" थांबाय, बारलांबाय, गासैबो समाया बारलांबाय। जेब्ला इलेकसना खाथि खाथि, आङो आंनि केन्डिडेटखौ होखाबाय, स्क्रुटिनि गासिबो जाजोबखांबाय, बेनि उनावसो माबा सेंग्राखे सेंग्रा फाथायबाय थाबाय, जावलिया बावलिया जिरायदोनो आरो गर्जना जिरायनांगौ जायो। आंखि बेबायदि गोदाव सोराव जिरायलाबायनो आंहा मान सनमान गैया नामा? आं पार्टिखौ थगायगोन नामा? आंथ' थगाया, 10 थाइनैजोंथ' आंथ' बायजानाय नङा। आरो बेबायदि हामखाया। आरो जाय बाथ्राखौ बिसोर फोसावलाबायदों, बेबो अननाय जादों। दा बेखायनो जों जेननायनि खारनाबो बेनो, बिपिएफ जेननायनि खारनाबो बेनो। खारन भटफ्रा, भटार्सफ्रा, कंग्रेसनि भटानो बिपिएफनि भटार्स आरो बिपिएफनि भटारानो कंग्रेसनि भटार। आरो जों जुदि रानलायनानै गेलेयोमोनब्ला जों उदालगुरियावबो देरहाबायमोन, क'क्राझारावबो देरहाबायमोन। जों मोननैबो थांबाय, दिल्लीयाव सरकारखौ जोंनो दाहोनो हागौमोन माथो। होमबा बे भुला सोरनि जाखो? बिपिएफनि हाग्रामा बिथांनि भुल जादों। दिनैहाय बिपिएफआ जेनदोंबाबो 4,32,000 सामथिं भट मोनदों बिपिएफआ। दा बे मोननायनि बेलायावहाय रायजो राजाफोरा बिपिएफ जोंनो दङ होनना सानमारो नामा? 100 बार 100 बार। आं हाग्रामाखौ गाज्रि होनाखै, खिन्थु टेकनिकेल प्रब्लेमावसो दिनै बिपिएफआबो जेननो गोनां जादों, कंग्रेसआबो जेननो गोनां जादों। गले गले होनबाय थाखादों जे कंग्रेसनि भटार्सफ्रा बिपिएफनि भटार्स जादों, सिगाङाव कंग्रेसनि जोबमोन। दा बेखायनो जोंनि भटआ कमन। दा बेखायनो जों एलायन्सखौ लुबैदोंमोन, सिट शेयारिंखौ लुबैदोंमोन, एलायन्सथ' नङा। दा नोंथां होननाय बायदि हाग्रामाया बिराद बुरजा भट मोनदों, बारा बुरजायावहाय इउपिपिएल आ देरहायाखै। जुदि कंग्रेसा खम मोनबावोमोनब्ला हयथ' बे भटानो हाग्रामानाव थांगौमोन। दा बेखौ नायोब्ला एक्सुवेलि हाग्रामाहा जथेस्थ' बिटिसिआव दोहौ दङ, रायजो राजाया बिथांखौ दाबो मोजां मोनो। आरो बे हिसाबैनो दिनैहाय बर' रायजो राजानि भटखौ निस्सय बिथाङा गोबां मोनदों। खिन्थु बाथ्राया ओरै जाबाय, नों इलेकसनावथ' माखासे टेकनिकेलनि खोथा फैबाय ना, दा बे जिनिसखौ बियो। हयथ' नांगौ बायदि मानसिफोरनिफ्राय एडभाइस मोनाखै बा सोरनिबा रं एडभाइस लानानै बे आवगायबाय थादों। दा बेखायनो जेरैबायदि जानांगौमोन बे जायाखै। आं ओरैबो लादों फारसेथिं, बिथांमोनाथ' नै दानि बिटिसि आवथ' एलायन्स गभर्नमेन्ट नङा होमबा? তেখেতসকলে এলায়েন্সত আছে নহয় জানো? बिटिसि बनावात फारसे बिधान सभायावबो एलायन्स दङ। दा बबेया नंमारगौ? हाग्रामाया जेनुइन ना ओरैनो रायजो राजाखौसो थगायबाय थादों, बेबो सन्देह थादों। दा बेखायनो हाग्रामाया गावखौ क्लियार खालामग्रोनांगोन। गावनि जे दानि बे बिटिसि गभर्नमेन्टआव जे बिथांमोना एलायन्स दङ, दा बेखौ बोखारनानै लाग्रोनांगोन, बे बिधान सभानिफ्राय बोखारनानै लाग्रोनांगोन बे, अब्लासो रायजो राजाया फोथायगोन। दा बेफोरबायदिखौ साननानै हयथ' एसे थलं थफं नुनानै जेरैबायदि भट मोननांगौमोन हाग्रामाया मोनाखै। दा बेबो आरो रायजो राजाया खिन्थु दिनैसिमबो बिपिएफजों दं, अर्थात हाग्रामाजों दङ आरो मावग्राफोर दङ। दा बेखौसो बियो नांगौ बायदि कअर्डिनेट खालामनो रोङाखै। ओरै मोनथाम ग्रुप थायो मोनफ्रोम पार्टियाव। मोनसे जाहैबाय टप, जायखौ हाइ कामान्ड होनो, डिसिसन मेकिं बडि थायो। बिनि उनावहाय केडार लिडारफोर थायो, केडार लिडार, आरो बिनि गाहायथारावहाय वार्कार्सफोर थायो। दा बे वार्कार्स, केडार लिडार आरो टप लिडार्सफोरनि गेजेराव नांगौ बायदि कअर्डिनेट जायाबा, बोसोन आरो एडभाइसा मिलायलायाबा, दा बेवहाय पार्टिया प्रब्लेम जायो। जोबथा मोनसे कुइसन, बिटिसि काउन्सिल इलेक्सना बांद्राय गोबाव गैला, गेजेराव बिदिनो बोसोर मोनसे दङ। दा बे फैबाय थानाय समाव कंग्रेस आरो बिपिएफ जों एलायन्स फैनायनि माबा मोनसे सम्भावना दङ नामा? एलायन्सखौथ' जोङो आगयनिफ्रायनो खालामा होनबाय थादों। एलायन्सआव जोङो कंग्रेसा खालामोबा प्रब्लेम जायो, खारन सिगाङावबोथ' जों एलायन्स दंमोन 15 बोसोर। एलायन्सआवहाय बिपिएफआ जोंखौ अना खाना एखेबारे महरखौनो दोनाखै। दा बबे साहसजों जोङो बिपिएफजों एलायन्स खालामगोन? बे एक नाम्बार खोथा। दानिया मोनसे जिनिसखौ नोंथाङा सोङाखैबाबो आं गोसोआव फैदों आरो जे एक्सुवेलि हाग्रामाया बिपिएफनि माखासे वार्कारफोरखौ निसय बियो दिनै जेरैबायदि सिनायनांगौमोन बेखौ सिनायाखै, जायनि जाहोनाव दहायनि जानाय बाथ्राफ्रा जादों। आङो नुबाय थादों, बे बोसोरसे बोसोरनै सिगांनिफ्रायनो सानैसो इयुथफ्रा आरो बिपिएफनि, जोंहा कास्टम बाबु आरो बिक्रम। बिक्रमाथ' जिबायदि डाटा बेस निउसफोरखौ होयो इउपिपिएलनि एगेन्स्टै बा गभर्नमेन्टनि एगेन्स्टै, दा बेखौ नायोब्ला बिथांनि माखासे वार्किं स्टाइला खोब मोजां। आरो फारसेथिं जोंहा कास्टमाथ' दंखायो, एबसुनि सेंग्रामोन बियो, दा बुंनायनि आदब खायदा बेनावबो दङ। दा बेबायदिनो बिक्रम बायदि सेंग्रा, आरो बिक्रमखौथ' नों नायोबा दिनै हाग्रामानि थाखायनो जेल जानांबाय बियो। बिक्रम बायदि सेंग्रा, कास्टमर बायदि सेंग्रा आरो गोबां सेंग्रा दंबावो खोमा। दा बैफोरबायदि टेलेन्टेड सेंग्राफोरखौसो बियो नांगौ बायदि रल बा बिफावखौ होनो हायाखै खोमा। दा बे जिनिसखौहाय नायनांगोन। आरो थांनाय बारनि इलेकसनावबो आं होनबाय थादों जे गोदान फेसखौ होनांगौ, गोदान फेसखौ होनांगौ। बिपिएफआ गासिबो बे फुराना फेसखौ होयोबा बिथांमोना माखासे एन्टि इनकामबेन्सि थायो। दा बेफोरनि थाखाय हयथ' जेनदों थांनाय बारावबो, आरो एबारावबो बे भुलखौ खालामबा बियो जेनदों। दा बियो बिथाङा ओंखायनो माखासे वार्कारफोरनि टेलेन्टखौ आइडेन्टिफाइ खालामनांगोन आरो बिथांमोनखौ जेरैबायदि बाहायनांगौ बाहायनांगोन। दा कंग्रेसाबो फोथायो, आङो कमप्लिटलि आन्सलिक दलनि एगेन्स्ट नङा दै, आंहा नेसनेल पार्टिनि इन्टारेस्ट दङ, खिन्थु आन्सलिक दला मोननैनि मादाव मोनसे नाव मोनसे थांना थानांगौ, आंबो बेखौ फोथायो। दा बेखायनो आङो हाग्रामानि बे बाथ्राखौ बुंदों जे हाग्रामानि माखासे रं डिसिसननि थाखायनो एबाराव बिथांमोना जेनबाय। जोबथारनायाव मोनसे कुइसन, नैबे राजखान्थिनि सोमोन्दै गैयै, क'क्राझार आरएनबि सिभिल हस्पिटालखौ क'क्राझार मेडिकेल कलेजजों सरजाबनायनि थाखाय सरकारा लाहार फाहार खालामनाय खोथाखौ मिथिना मोननानै क'क्राझारनि सांग्रां नोगोरारिफोरा थांनाय सानबानिफ्राय सोमावसारगासिनो, दिनै रिलिज जालांबाय। दा बे बेलायाव एसे कंग्रेस हानजा हिसाबै मा बुंनो? आङो थांनाय बारावबो बेनि सिगां सोमोन्दै गोबां खोथा बुंदों आरो खोब जबरदस्ति खोथा बुंदों जे बे आरएनबि सिभिल हस्पिटालखौ लांनाया खोब इनाय जागोन। आरो बे आरएनबि सिभिल हस्पिटाल मोनसे गसंखानाय, मोनसे लुखां जाखानाय क'क्राझार बे नोगोरमानि लेन्डमार्क जारिमिनारि। रुपनाथ ब्रह्मआ साधारन नों आं बायदि आयाराम गयाराम मानसि नङा। बियो बै समनि जोंनि बर' जाथिखौ फोजाखांजेननाय, पलिटिक्स खालामनायनि सिगां खन्थाइजों फोजाखांनाय, रायथाइजों फोजाखांनाय, लिडार गैयिफोराव बिथांमोना गावसोरखौ लिडार साजायबायनानै फोजाखांनाय आरो राजखान्थि गुरुबो बिथाङा, प्रथम बर'निफ्राय मन्थ्रि जाजेननाय। दा बेनि नामाकरनावहाय मोनसे एक्नलेजमेन्ट महरै आरएनबि नामाकरनाव बे हस्पिटालखौ जोङो मोननाय जादों। दा बेवहाय गोबां मेसेज थायो। सिगांनि जोंनि जायफ्रा जोंनि बे समाजखौ लुखांलांबाय, बे क'क्राझारखौ नोगोर महरै गायसनलांबाय, बेजों सेर सेर क'क्राझार गभ कलेज, बेजों सेर सेर उमुक girls high school, higher secondary बायदि बायदि लुखांलांबाय, बेफोरो बिथांमोननि अबदान दङ। दा बेखायनो आं सानदों बे प्रमद बर'नि जे हाबा, बेयो मोनसे रोखोमनि महम्मद बिन तुगलकनि खामानिसो जादों। थाखानाय बुस्थुखौ बोखारनानै गुबुन दाबसे जायगायाव लांनाय। हा मेडिकेल कलेजआ मेडिकेल कलेजनि थाथों, जोंनो बे सिभिल हस्पिटालखौ नांगौ। आरो दा बेवहाय मा नुजादों? प्रमद बर'आ सासे खोब अहं मानसि। बे मालायनि सेन्टिमेन्टखौ बुजिया। बे गाव जेखौ सानबाय, बे बेजोंनो जाजानो लुबैयो। दा बेवहाय जों मा नुबाय? क'क्राझार बासिफ्रा खोब दुखु मोनबाय। गोदो गोदायनिफ्रायनो बेयो मोनसे पावार सेन्ट्रिक, मोनसे थिंक टेंकनि मोनसे माबा सेन्टार। बियो बावहाय आन्दलननि सानज्लायनाय, माबा मोनसे मावगोननि सानज्लायनाय, सोलोंनाय आयदाफोरनि सोलोंजेननाय, गासैबो जिनिसा बेवहाय स्टार्ट जायो। बे महरै दिनै बे आरएनबि सिभिल हस्पिटालाबो जोंनि मोनसे बिफाव। दा बेखौ इन्टेलेक्सुयेल रायजो राजानाव, बिमा बिफानाव सोङा हवानो, बोसोन लायाबालानो गावनि गोसो बायदि बोखारनानै हरै फिनज्राब गारहैनाय, बेनाय थाखानाय बुस्थुफोरखौ लथर फथर खालामनाया बे बिराद अन्नाय जादों। आरो दा बेखायनो आङो खोब दुखु मोनदों। बे हाबाया एखे जाथारनाङा, जेरैखि जाया आरएनबि सिभिल हस्पिटालखौ लांनो मोना। फारसेथिं मोनसे खोथाखौ आंबो बुंनि, दा प्रमिला बायद'मोना मैया दाखालिनिफ्रायनो दङ जाहैदों, धरनायाव दङ। हा बिथांमोनाबोथ' भुल मावदों, नङा होमबा? हाग्रामानाबो बेनो, प्रमिलानाबो बेनो, जा दङ बिटिसिआव आंनि न' सेरावनो जानांगौ, जा दङ बड'लेण्डआव हाग्रामानि न' सेरावनो जानांगौ, आंनि खाथि खालानि हाफ्रा दाम गोसा जानांगौ, आंनि बिदा फंबाय बाय बाहागिया बेनि सुबिदाखौ मोननांगौ। दा बिदिसो जादों, नङा होमबा? मिथियामोन नामा बिसोर बे नियमखौ जे सिभिल हस्पिटालनि मोनसे डिस्टेन्सखौ दोनाब्ला बे सिभिल हस्पिटाल थानाय नङा? दा भुला सोरनि? जाय धरनाखौ खालामदों, गावसिनि भुलनि थाखायनो बिथांमोना धरनाखौ खालामबाय थादों। दा बेबो खोब दुखुनांथाव। ओंखायनो जायफ्रा गावखौ नेता होनो, जायफ्रा गावखौ लिडार साजायनानै हारिनि हाबा मावनो नागिरो, बिथांमोना खोब सुथुर सालाक जानांगौ आरो मा सियाल पণ্डित जानांगौ, उन सिगां साननो रोंनांगौ। लोंनायाव जानायाव डिसिसन लादलाबायबा जाया। दा बेफोरो खोब दुखुनांथाव। दा गोजौआव मुजुयोबा गावनाव नांफिनो होननाय बायदि, जाय धरनाखौ लादों बिदिसो जादों। फारसेथिं दा बाथ्राफ्रा बोरैबा बोरैबि थांनो नागिरो आरो मा। दा ओंखायनो खनसेबाव होनो नागिरदां, हाग्रामा बिथाङा 2021आव आर'नायाव मोनसे मिटिं लाबा आं हाग्रामाखौ बुंदों। बे समाव आङो धीरेन ग्रुपजों थानायखाय आङो बिथांजोंनो दङ, बिपिएफ जाफेराखै दे जिबनाव मालाबाबो, खिन्थु मदद होदों। बे आर'नायाव 700 जन पिजिसिबिएमनि मानसिखौ लानानै आं बिथांजों मिटिं खालामदों। बेवहाय आदा सानसुमा दङ, आदा दावराव देख्रेब दङ, हाग्रामा सारा गावबो दंमोन, आंबो दंमोन, आरो सानै साथामसो दंदेरबावो। ओइदिनखालि आंनि एड्रेसाव आं बुंदों जे दिनैनि थारिखआव आसामावहाय आसामनि थिंक टेंकफ्रा सासे मानसिखौ गियो आरो सासे मानसिखौ बोख्लायनो नाजाबाय थादों, आरो बे मानसियानो जाहैबाय हाग्रामा महिलारि। दा नोंथाङा बेसेबां साग्रिद, बेसेबां हुसियार, आं बिथांखौ थागिदा होदों, नाथाय बिथाङा खोमा होआखै। 2011आव आं बिपिएफनि मानसिफोरखौ होनदों जे इउपिपिएल निफ्राय, एनडिएफबि निफ्राय आरो एबसुनिफ्राय नयजन मानसिखौ नोंथांमोना इनकरपरेट खालामनानै लायोबा बिपिएफआ मालाबाबो बाया। बे खोथाखौ बिथांमोना हेव खालामदों, आंनि खोथाखौ लायाखै। दा दिनै मा जादों? दा बेखायनो हाग्रामा बिथांखौ नैबे मिडियामनि गेजेरजों बुंनो नागिरदों जे नोंथाङा मोजां बोसोन एडभाइजारफोरखौ लानांगोन, नङाबा खिन्थु भुलाव भुल गले गले मावबाय थायोबा बिथाङा आरो सिखारफिननो हानाय नङा। दा बेखायनो फैगौ जे एबार बिधान सभा बाय इलेकसन दङ, बिनि उनाव काउन्सिलाव इलेकसन जागोन, बिथाङा मोजां जुदि साननानै रायजोनि सिन्था खालामनानै जुदि नायाब्ला, गावनि सार्थखौल' जुदि नायोब्ला खिन्थु खनसेबो गोलैबाय, आरो बे गोग्लैनाया बिपिएफनि थाखाय फाइनाल एन्ड लास्ट गोलैनाय जागोन। Thank you. Thank you. Higher secondary उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेसियेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसोबायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे basic computer class, self defence, spoken English class बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।